सानै उन्दै गथ' गोनां सासे बिमाया गोमानानै दङ। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय खैरानि खारखेला गामिनि मुरनसिं बर'नि बिसि माइदांस्रि बर'आ थांनाय 20 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमानानै दङ। मोनथिनाय बादिब्ला माइदांस्रि बर'आ कुमारी खाथियाव रबिबार सानखालि फैसा दिहुननो होननानै 7 बोसोर बैसोनि फिसाजो दिपाली बर' आरो 3 बोसोर बैसोनि फिसाला गणेश बर'खौ न'आव थाथ'नो होनानै ओंखारलांनायनि उननिफ्रायनो दिनैसिमबो गिदिंबोफिनाखै। गावनि बिसि गोमानाय समाव गुवाहाटीयावसो खामानि मावनो दंहैयोमोन होननानै फिसाय मुरनसिं बर'आ मोनथिहोयो। सोरबाफोर सुबुङा बिथांनि बिसिखौ बहाबाफोर नुसनबायदोंब्ला 8099783842 बे जानबुं अनजिमायाव मिथिहोहरनो खावलायहरदों। मुरनसिं बर' आरो आंनि हिनजावनि नामा माइदांस्रि बर'। जोंनि गामिया खैरानि खारखेला, ओमफ्राय सेसाफानि पस्ट अफिस, थाना तामुलपुर। ओमफ्राय आंनि गथ'आ हौवासानि नामा गणेश, बियो 3 बोसोर जाबाय, आरो हिनजावसाना दिपाली बर', बियो 7 बोसोर जाबाय। आङो बिखौ मिन्थियाखैमोन आरो बे आंनो माब्लाबाबो खोन्थायाखैमोन, आरो जाहाथे आं बेनो मबाइल नांगोन होननानै मबाइलबो होदों, आरो बिनिफ्राय आङो माब्लाबाबो सोरदो रायलायो आङो खुनु ताला गुना लायाखैमोनबो। आरो आङो न'आव थाया, हाजिरा मावनो थांलाबायो। दा न'खराव गैया नालाय बेनो हाजिरा मावनो थांदोंमोन। ओमफ्राय गुवाहाटीयाव हाजिरा मावनो थांनायाव 20 दिनसो जाहैबायमोन आं। 20 दिनसो जाहैनायाव न'खराव फैसा नांगोन होननायखाय आङो सुनिबार मोनासो नाहरदोंमोन, ओमफ्राय इयो रबिबार फुङाव दहनो होननानै थांदोंमोन। थांनायाव ओमफ्रायो न'निफ्राय 7ता बाजासोआवनो ओंखारलांदों होनना बुंदों। बेयावनो दा मानसिया दासिमलागै गैया। दा फनाव मैया बिना ओरैनो माबायाव फना सुइस अफ जानाय, ओमफ्राय मैया बेलासे बिनि आंनि हिनजावनि नाम्बाराव कल खालामनायनायाव सासे अनसुला होननाय सेंग्राया रिसिभ खालामना आरो मिन्थिखायो बियो बिदो रायलायो होननानै बयबो मिन्थिखायो, आरो बियो जोंनि गामियावबो खननैसो सुलु लानो फैदोंमोननो, गामिनि हिनजावफोराबो खोन्थानो रोंगौ। ओमफ्राय बियो आंबो सोंहरनो मोनबाय, बे आंनि हिनजावनिसो नाम्बार, नों बोरै मोनखो होनना बुंबाय, नों सोर होननानै बुंहरदोंमोन। ओमफ्राय आङो बुंदों आंनि हिनजावनि नाम्बार, नों आंनि हिनजावखौ नों मानो लाना खारदो, गथ' गथाय आलाय सिलाय जाना दङ, बिदि होनना बुंनायाव बियो दसेनो दाननानै सुइस अफ खालामना लादो। हिनजावखौ नांगौ, फैफिनोबा आं लागोन, आं बेखौ जेबो दुखियाखै। आङो गाव जेरै मोजाङै मोजां थांदोंबाबो गलथियाथ' बयहाबो जाखायो, नाथाय आं बेखौ जेबो सानाखै। फैफिनदो मोजाङै मोजां, आरो आं बेखौ जेबो गाज्रि सानाखै, आं बेखौ गोरोबनानै लाफिनगोन। दावराव दावसि बिदि जाबाय थाया, ओरैनो माब्लाबालाय मानसिनि न'खराव सोरनाबा थाया, माब्लाबा समाव बिदि जायो एसे। आरो आं बारा न'आव थाखाया नालाय, बेलेगाव आं हाजिरा मावनो थाङो बा कम्पानिफोराव मावनो थाङो। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।